खुलुमबाय लोगोफोर बेंग्लाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आङो दायो नैबेयाव जिरायनानै दङ हाबानि थानसालियाव। माने दा हिन्जाव गोदानखौ लायनो थांगासिनो दङ। सफैयाखै दासिमबो, सफैखासिगोन बारा गोबाव गैला। सफैबायानो नै लामायाव थांनोसै, सफैबायानो थांनोसै। नायलांदो नोंथांमोनाबो नायलांदो। हिन्जाव गोदाना बबे गारियावथो दं? बे गुफुराव ना बै गंसेयाव दं? बड'लेण्डआवसो दां ना बेयाव दं? आइया बबेयाव जाखो थालखौनो मोनासै। दाथ' मानसिल' लाइन लांफैनाय नुबाय। ना इयावसो दं? अ इयावसो दां, नै इयावसो जागोन। मा नानियाबो इउटुबार नामारा? गासिनो दं माथो बिथाङा। ओइ नानि इउटुबार नामानोलाय? लोगोफोर माने हिन्जाव गोदानखौ नायनानै दोननाया गोबावसै। हौवा गोदान हिन्जाव गोदान खोथा जालायनाया, मानोना जेब्लानाखि हाबा जागोन अब्लासो लायगोन होननानै दोननाय जादोंमोन दिन खानानै। नाथाय बे दिना दिनै सफैबाय आरो लाबोबाय। हाबायाबो दिनैनो जागोन। नोंथांमोना नायलांबाय था, नुलांगोन। माथो दाबो ओंखारना हिन्जाव गोदानाबो एफा गोबाव माथो खालामबाय थाखो सिङावलाय? आइया एफा गोबाव जायो दासिमबो ओंखारलायो। जा गोबां फैथारलै हिन्जाव गोदान लागोआबो। नायनो लुबैनो हालिया हिन्जाव गोदानखौ दासिमबो ओंखारना बाहेरानिफ्रायनो, सिंनिफ्रायनो बाहेरानिफ्रायसो नायलांबाय। रायब्र'लाय लांबाय जानसो। Sunah
खेबना होगोन गन्थं बोना होगोन गामिनि आबै आबौमोनहा लाना फैगोन नोंखौ जै होयै होयै साहानि गोथार नमा न'आ जै होयै होयै साहानि हिन्जाव गोदानखौ गावनि न'निफ्राय दिनैसो हौवा गोदाननि न'सिम डाइरेक्ट लाबोनाय जादों। बेनिखायनो सिदा लाबोनानै साहानि न'मा न'आव सोफैबाय लोगोफोर। दा आङो भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नो सानबाय। हिन्जाव गोदाना सौफैबाय न'निफ्राय। दा गावसोरो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना हाबानि थाखाय रेडि जासिगोन। आङो भिडिअखौबो बेयावनो दोनथ'बाय हौवा गोदाननि न'सिम सौफैनायखौ। आरो पार्ट 2 महरै लानानै फैगोन। नेनानै थाबाय था। बाय बाय।